Halo lwgwfwr, nebe yang godan video hore जाबाय गासैखौबो नै दा जिगाब रोगानाय दा आरो औवा दानगासिनो जिगाब रोगानायदों दा नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जिगाब रोगानायखौ आरो ना आबौमोनावहाय खाख्लौनि जिगाब रोगानो फैदों औवा बारि गोजाखानो ओरैबायदि औवा बारि गोजा kan naलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर रोगाखांजोब्बाय ओमफ्राय दा एसे फेनलाना होनोसै आरो फेनलानाखौ नायदो फेनलानायखौ माबायदि फेनलायो नायला लोगोफोर दा फेनलानायसै आरो लोगोफोर नै ओरैबो होजोब्बाय फेनलाजोब्बाय गासैखौबो नै गोलोमफ्रुलायबाय गोलोमफ्रुलायबायलै नै ओरैबो होगासिनो दङ नै बेजोंबो ओरै होजोबगोन आरो बे लांदांआवहाय नै कमप्लिट जाबाय हाजोब्बाय आरो गोलोमगुलायबायलै खिन्थु सानदुंआबो ओरैबायदि गोसाना गोलोमगुलायखाबाय होगासिनो दंबावो ओरैहाय एसे दंबावो फिसानो बेखौबो होजोबखांबाय होजोब्बाय गासिबो गोबावगासिनो दङ नैयाव बारिया नायदो बिवा नायदो
ओरैबायदि समायना रमायना बागान बारि जों बुंफबनाय ओरैबो नायनो बरिया गया ओरैबायदि गोथां मा जाखायो बरियानो दा न' मोनफैबाय दुगैनायसै आरो लोगोफोर दुगैनायसै गोलोम जाबायलै